हाय लोगोफोर, नै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। जोंहा दिनै मैगं फोनो हा जावग्लिगासिनो आरोना लोगोफोर। नै दायो आइया जावग्लिगोरगासिनो आरोना लोगोफोर। नै जावग्लिगासिनो दायो लोगोफोर। माखासे जावग्लिखांबाय आरोना लोगोफोर। नै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सौहैनो हायो। दायो जावग्लिबाय थानोसै लोगोफोर। नै नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। दायो आङो जावग्लिबाय थानोसै आरोना लोगोफोर। नै फाथो नायो। लगायजोबदो। अखा हालायनायावनो माथो एफा गोरा जानाय। नै लोगोफोर, दायो आङो फाथो गोखाखौ फोगोरबाय आरोना लोगोफोर। नै दायो फोगासिनो। सान्दुंआबो जि गोसा, दसेनो सान्दुंबो दोङो, दसेनो अखाबो दोमैयो बोथोरानो। दायो भिन्दि गायनो थाखाय बेफोरबायदि आथिंजों हाखरबो लांबाय आरोना लोगोफोर। नै माने भिन्दिखौ लाइन गायगोन नालाय लोगोफोर, देनांहाय देरबा हाग्रा फुनो मोजां जानायनि आरोना लोगोफोर। नै माने बिदि हाखर बोनानै लारि गायोबा हाग्राफोर फुनो थाखाय मोजां जायो आरोना लोगोफोर। बेनिखायनो आथिंजों बेफोरबायदि हाखर बोबाय आरोना लोगोफोर। दायो भिन्दि बेगरखौ लारि होलांगासिनो आरोना आङो लोगोफोर। नै बे हाखर बोनायाव लारि होलांगासिनो, माने गरनै गरथाम बेफोरबायदि रानलांबाय थानांगौ आरोना लोगोफोर। नै जायफोरा खेथि बाथि मावनानै जाग्रा बेफोरो मिथिखागौ आरोना लोगोफोर, माबोरैहाय मावनानै जायोब्ला खेथि बाथिया मोजां जायो आरो माबोरैहाय मावनानै जायोब्ला हाग्राफोर फुनायाव मानायाव मोजां जायो। जायफोर मावो बेफोरो मिथिखायो आरोना लोगोफोर। दायो भिन्दि बेगरखौ आङो आखाइजों फबलांगासिनो आरोना लोगोफोर। नै दायो आइया माखासे रानबावगासिनो, ओमफ्राय आङो फबलांगासिनो आरोना लोगोफोर। नै माने बिदि लाइन गायोब्ला हाग्राफोरा फुनो थाखाय मोजां जायो आरोना लोगोफोर। नै दायो फबलांगासिनो लोगोफोर। दायो फाथो फोनायखौ हासिनिजों फुथ्रोदगासिनो आरोना आङो लोगोफोर। माने हाखर हाला मानसिनि आगान जानायफोरखौ हासिनिजों स्लिम खालामगासिनो आरोना लोगोफोर। माने बिदि स्लिम खालामोब्ला समान जानानै मोजां रज'यो आरोना लोगोफोर। जमा लाद्रा जानानै थानायाबो गोसारफिनो आरोना लोगोफोर। बेनिखायनो आङो हासिनिजों फुथ्रोदजोब्बाय आरोना लोगोफोर। नै दायो फुथ्रोदखांबाय। नै लोगोफोर, दायो फाथोखौबो फोखांबाय, हासिनिजोंबो हखांबाय आरोना लोगोफोर। भिन्दिखौबो गायखांबाय, फबखांबायबो आरोना लोगोफोर। नै
दायो गायखांजोब्बाय फोखांजोब्बाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालाम लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सौहैनो हायो। बिदिब्ला आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय बाय।